हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बड' जब निउसलाव बरना लाग्रोनाय जायो आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै लोगोफोर आङो दिनै नोंथांमोना जोंहा बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसननिफ्राय फैनाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जामनि थाखाय आङो जेनेरेल नलेजनि माखासे बर'नि कुइसनखौ लाबोनाय जादों दै नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आङो गेजेर ससेयाव नोंथांमोना भिडिअखौ लाबोनो हानाय जायाखै दे माखासे गोनां कुइसनफोरखौ आङो नोंथांमोना होफैनो हानाय जायासै गेजेर ससेयाव आं मा जादोंमोन बेखौथ' आं नोंथांमोना मैया खोन्थाखादों लोमजाबाय थादों आङो माने गगा मोननानै एसे डिस्टार्ब जागासिनो दं देहायाव दा बेनिखायनो नोंथांमोना आं कुइसनखौ लाबोनो हानाय जायाखै आं माने मेथ्स आरो साइन्सनि बे कुइसनखौ लाबोनो सानदोंमोन नाथायबा मेथ्स आरो साइन्सनि कुइसनाव एसेबाबो नोंथांमोनखौ बुजायहरनांगौ जायो दा बेनिखायनो एसे गाराङाबो प्रब्लेम जानानै दङ नालाय बेनिखायनो आं नोंथांमोननो कुइसनखौ एसे उनावसो लाबोसिगोन दे नोंथांमोना एसे चेनेलावल' आपडेट थाबानो जाबाय दा लोगोफोर जोंहा दिनैनि जेनेरेल नलेजनि कुइसनाव मा दङ नायलांबाय थादों नोंथांमोना नर्थ टेबेक' साना गोग्लैयो दा बे बुंदों नर्थ टेबेक' डे फल्स अन दा बेहाय सोंदों जेनेबा टेबेक'खौ दाला बिनि थाखाय मोनसे जोङो सान फालिनाय जायो बे सानखौ जोङो बिसां दाननि बिसां माबायाव डेटआव फालिनाय जायो बेखौ सोंदों दा नोंथांमोना माबाखौ नायबानो जाबाय अपसनखौ नायबानो जाबाय जुन 30 मे 31 एप्रिल 30 सेप्तेम्बर 31 दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव नर्थ टेबेक' डेखौ जोङो माब्ला फालिनाय जायो मेनि 31 थारिखआव जोङो फालिनाय जायो दे बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो जोंहा 2 नम्बर सोंथियाव दा सेन्ट्रेल साइन्टिफिक इन्स्ट्रुमेन्ट अर्गेनाइजेसना दं दा बेहाय सोंदों दा सेन्ट्रेल साइन्टिफिक इन्स्ट्रुमेन्ट अर्गेनाइजेसन इज सिटुएटेड एट बेहाय बबे जायगायाव दं बेखौ बेहाय सोंदों नोंथांमोना बे अपसनखौ नायदो नै चेन्नाइ बेंगालर चन्डीगढ़ निउ दिल्ली दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव लोगोफोर जोंहा दा सेन्ट्रेल साइन्टिफिक इन्स्ट्रुमेन्ट अर्गेनाइजेसना बबे जायगायाव दङ चन्डीगढ़आव दङ दे बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय गाहायनि बबे मोनसे सोहोरखौ भारतनि मोब्लिब सोहोर होननानै मिथियो होननानै बे सोंदों कुइसना नेक्स्ट सोंथिया which of the following cities is known as electronic city of India होननानै बे कुइसनाव सोंदों इंलिसाव दा बे नोंथांमोना अपसनखौ नायदो मुम्बाइ दं गुरगाव दं बेंगालर दं हायद्राबाद दं दा बेहाय जोंहा गाहायनि बबे मोनसे सोहोरखौ मोब्लिब सोहोर होननानै मिथिनो भारताव दा बे जाहैबाय जोंहा कारेक्ट एन्सारा बेंगालर दै अपसन नाम्बार सिया जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा बुहुमनि मुंदांखा अजन्ता दन्दरा रायजोआव दङ बबे रायजोआव दं बेखौ सोंदों दै अजन्ता होननाय मोनसे केप्स दङ दा बे केप्सआ भारतनि बबे रायजोआव दङ बेखौ सोंदों दा बेहाय नोंथांमोना मोनब्रै अपसन मोननो हागोन उरिष्या दङ कर्नाटका दङ महाराष्ट्र दङ बेनिफ्राय जोंहा दङ मध्य प्रदेश दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा अजन्ता केपआ बहा दङ महाराष्ट्र रायजोआव दङ दै अपसन नाम्बार सियाव जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा बेहाय 5 नम्बर सोंथियाव हावा माहाला गाहायनि बबे रायजोआव दङ बे होनदों हावा माहाल इज इन which of the following city होनना बे सोंदों दा बे नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन नै जयपुर इन्दुर दङ भोपाल दङ हायद्राबाद दङ दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बे हावा माहाला बहा दङ जयपुराव दङ दै अपसन नाम्बार ए आ जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा नेशनेल डिफेन्स एकाडेमिया बबेयाव दं होननानै सोंदों वेर इज दा नेशनेल डिफेन्स एकाडेमि सिटुएटेड दानिया फैदो जोंहा अपसनखौ नायनि देहरादुन दङ निउ दिल्ली दङ वेलिंटन दङ काडाक बासला दङ दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार जाहैबाय लोगोफोर अपसन नाम्बार डि नेशनेल डिफेन्स एकाडेमिया बहा दङ महाराष्ट्रनि काडाक बासलायाव दङ दै गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना बेखौ दानिया फैदो 7 नम्बर सोंथियाव भारतनि गिदिरसिन आरो गोजामसिन मिउजियामा गाहायनि बबे रायजो एबा जथाय रायजोआव दं होननानै बे सोंदों दा लार्जेस्ट एन्ड दा ओल्डेस्ट मिउजियाम अफ इन्डिया इज लकेटेड इन which स्टेट अर इउनियन टेरिटरि अफ इन्डिया दा बे नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन माने भारतनि गिदिरसिन आरो माने गोजामसिन मिउजियामा भारतनि बबे रायजोआव दं होननानै बे सोंदों दा नोंथांमोना अपसनखौ नायदो निउ दिल्ली दङ वेस्ट बेंगल दङ उत्तर प्रदेश दङ अन्ध्र प्रदेश दङ दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बयनिख्रुइ गोजामसिन आरो गिबिसिन बेहाय नोंथांमोना नायबानो जाबाय गिदिरसिन आरो गोजामसिन मिउजियामा बहा दं भारतनिया वेस्ट बेंगलाव दङ दै लोगोफोर गोसोआव लाबोयो जोंहा कुइसना बैयो फैफ्लेबाय थायो एग्जामफोराव दानिया फैदो 8 नम्बर सोंथियाव मुंदांखा समनाथ मन्दिरा गाहायनि बबे रायजोआव दङ समनाथ होननाय मोनसे मन्दिर दङ दा बियो भारतनि बबे रायजोआव दङ होनना बेखौ सोंदों दा नोंथांमोना बेहाय अपसनखौ नायनो हागोन उरिष्या दङ उत्तर प्रदेश दङ महाराष्ट्र दङ गुजरात दङ दा जोंहा बेहाय समनाथ मन्दिरा बहा दङ लोगोफोर अपसन नाम्बार डि गुजरातआव दङ दै लोगोफोर दा लोगोफोर नोंथांमोना बे MCQ खौ डाउनलड खालामनो हागोन दै आं भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोननो लिंक होनानै दोनदों नोंथांमोना रिभिजन खालामहैबानो जाबाय नोंथांमोना बे PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै दानिया फैदो जोंहा लोगोफोर 9 नम्बरनि सोंथियाव गाहायनि बबे मोनसे सोहोरखौ राजस्थाननि गुफुर रायजो होननानै बुङोनो
Which city is called White City of Rajasthan? गाहायनि बबे मोनसे सोहोरखौ राजस्थाननि गुफुर सोहोर होननानै मिथिनाय जायोनो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। अप्शनखौ जयपुर दङ, राजस्थान दङ, जधपुर दङ, उदयपुर दङ। दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अप्शननि गेजेराव जोंहा बे कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि उदयपुर। दे लोगोफोर नोंथांमोना बेखौ एसे गोसोआव लाबोनो जाबाय। लोगोफोर नोंथांमोना माखासे कुइसनफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोननो वेबसाइटनि लिंकआवबो होनानै दोनखादों। भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना थांबानो जाबाय। वेबसाइटनि लिंकखौ नोंथांमोना मोननो हागोन। बेहाय थांनानै नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामहैनानै एसे फरायबानो जाबाय। आंहा एसे उसुबिदा जाबाय थादों रावआव, दा बेनिखायनो नोंथांमोना एसे अननानै वेबसाइटआव थांनानै एसे फरायहैबानो जाबाय PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै। गोजोन्थों लोगोफोर।